जयनिं जाफैदों आरो बेसेबांसो जयन जाफैदों? दिनै बेवहाय जितु मा होनो बिपिएफ दलाव हाबनायनि जितु मेल बा जयनिं सेरेमनि इयाद बेवहाय माने इउपिपिएलनि गोबां सोद्रोमाफोर आरो बिजेपिनि गोबां सोद्रोमाफोर आरो लोगोसे अनाबर खालामग्रा गोबां भटार्सफ्रा जोंनाव जयनिं जादों। बेहाय माने 1500निबो बारा 2000 खासाखासि 2000निबो बारा माने जोंनाव लिस्टआव सफैबाय। दासिमाव 1000सो थांबाय आरो 1000सोआ दंबावो जयन खालामगोन। बेखौ नायनानै जों हमनो हायो गसाइगाव समस्ति हिसाबै जोंना बिटिसिआव 12टा समस्ति दङ। बे 12टा समस्तियाव माने जोङो महाजोत हिसाबै बिपिएफआनो 12टायाव देरहाजोबगोन। बिपिएफआनो 12टायाव देरहाजोबगोन। बेवहाय डाइरेक्ट फाइटआ जागोन इउपिपिएल आरो बिजेपि आरो बिपिएफ तिनिखनिया फाइट। बिनि गेजेरावनो जोङो जोंनि महाजोत जिखिनि राजनितिक हान्जाफोर दङ बिथांमोना जोंखौबो जोंनि जानानै केम्पिं खालामनो फैगोन आरो जोंखौ देरहासार खालामनायाव गोबां मदद होगोन। प्रमद बर' बिथाङा जे होनगासिनो जे बिपिएफ हिसाबै महाजोतआव आगान होनाय लोगो लोगो बिपिएफनि केरियारा जोबनायनि लामाथिं बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बेलाय प्रमद बर'निसो खोथा, बेलाय रायजोनि खोथा नङा। प्रमद बर'नाव सोंनांगोन बेखौ, आंनाव एन्सार गैया बेनि। दे गोजोनथों सार। बे जयनिं सेरेमनि हाबाफारियाव मा मा हान्जानिफ्राय जयनिं जाफैदों आरो बेसेबांसो जयन जाफैदों? दिनै बेवहाय जितु मा होनो बिपिएफ दलाव हाबनायनि जितु मेल बा जयनिं सेरेमनि इयाद बेवहाय माने इउपिपिएलनि गोबां सोद्रोमाफोर आरो बिजेपिनि गोबां सोद्रोमाफोर आरो लोगोसे আপোনালোকক বহিবৰ কাৰণে অনুৰোধ জনোৱা হ'ল। নিজৰ নিজৰ ঠাইত বহি যাওক। আগতকৈ গ'লেও খোৱাটো নাপাব। 1500निबो ओंखामखौ होथ'नो मोननाय नङा मिटिं जोबागौ मानि। 2000निबो ओंखामखौ जाहाथे होथ'वा डाइनिंआव खावलायनाय जायो। लिस्टआव सफैबाय। दासिमाव 1000सो थांबाय आरो ओंखामखौ होथ'नो मोननाय नङा। जयन खालामगोन। मिटिंआ जोबनानैसो मोनजागोन। बेखौ नायनानै जों हमनो हायो गसाइगाव समस्ति हिसाबै কোন কোন আছে আমি গ্ৰুপ লিডাৰবিলাকক নিজৰ নিজৰ গ্ৰুপ লিডাৰ জয়নিং কৰিবৰ কাৰণে যিবিলাক বাকী আছে সিহঁতক লাইনত পঠাই আনিবলৈ মই লাইনত ইয়াত আহিবলৈ অনুৰোধ জনালোঁ। সমষ্টি দङ যিবিলাক গ্ৰুপ লিডাৰ আছে জয়নিং প্ৰগ্ৰামৰ কাৰণে जोङो महाजोत हिसाबै আমি নামটো বহুত আৰু নাম আছে এইবিলাকক আমি গাই নিদিওঁ। লিডাৰবিলাকে জানে কোন কোন আছে এইবিলাক লৈ আহক। फाइटआ जागोन इउपिपिएल आरो बिजेपि आरो बिपिएफ तिनिखनिया फाइट। बिनि गेजेरावनो जोङो जोंनि महाजोत जिखिनि राजनितिक हान्जाफोर दङ बिथांमोना जोंखौबो जोंनि जानानै केम्पिं खालामनो फैगोन आरो जोंखौ देरहासार खालामनायाव गोबां मदद होगोन। प्रमद बर' बिथाङा जे होनगासिनो जे बिपिएफ हिसाबै महाजोतआव आगान होनाय लोगो लोगो बिपिएफनि केरियारा जोबनायनि लामाथिं बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बेलाय प्रमद बर'निसो खोथा, बेलाय रायजोनि खोथा नङा। प्रमद बर'नाव सोंनांगोन बेखौ, आंनाव एन्सार गैया बेनि।